दावराव देख्रेब नार्जारि आयं प्रमिला रानी बायदेवनि खोथा बा सोरबा गुबुन बेबायदि बे एक्चुअली रियेलिटियाव बे नङा दिनै मोनथिगौ गोनांमोन एक्चुअली रिभिउआथ' मा जानो अलरेडि बिथांमोना बे ड्राफ्टखौ फाइनालाइज खालामखादों बायदि नुदों आरो बायदि मिशन भिजननि बाथ्रा बुंदोंमोन माबायदि डेभेलपमेन्टनि खोथा बुंदोंमोन दिनै गोदान लामा गोदान जिखुनु इनफ्रास्ट्राक्चार बा डेभेलपमेन्टनि खामानिखौथ' बादानदों एफा एनै रिपेयारिं मावदों बेबो इनकमप्लिट 5 बोसोराव बिथाङा प्रतिश्रुति होनायनि मोनसेबो खामानि दिनै मावफुंनो हायाखै बेखौ आं बुङाखै रायजो राजाफोरा बुंदों बिथाङा दिनै फिल्डआव हाबनो हाया बे खोथाया रोखा अके हेल'एसबीव्लगनि नायगिरि साफ्रोमखौबो हेल'एसबीव्लग चेनेलावहाय गोसो गोरबोजों बरायनाय थाबाय एक सेकेन्ड र' दा साननैसो नोंथांमोननोहाय भिडिअ आपडेट्स रेगुलार लाबोनो हायाखै बेनि थाखाय आङो गिबियावनो निमाहा बिग्रोनाय थाबाय बिसायख'थिनि सम जिहेतु गोबां दावराव दावसि बेनिफ्राय दान्थे बिदान्थे माने डिबेट गोबां सोलिगासिनो दङ दुंहाव थासारि मोनसे दिनै जिहेतु जों मोनथिगौ जोंनि गेजेरावहाय रिजनेल पार्टी हिसाबै मोनथाम जोंनिनो बर'नि दैदेनगिरिफोरनि दैदेननायावहाय मोनथाम पलिटिकल हान्जा गावजों गाव जुजिलायनाय मोनसे आरो बेलाफारसेथिं थाहैबाय स्टेटनि गोहो मोनसे जिहेतु जों बेनि फारसे सांग्रां जानांगौनि बाथ्रा गोबां बुंबोबाय थादों दिनै मेजर माखासे जेंनानि बाथ्रा बुङोब्ला दाख्लै बावैसो सिगां मोनसे भिडिअनि सायावहाय आङो बुंनो लुबैदों मानव गेदेर प्रमद बर' सार बिथाङा मिडियानि गेजेरजों बुंदोंमोन जे पर्बतजरा ओनसोलनि बासबारि ओनसोलनि बा जिहेतु थार्मेल पावार प्लान्ट प्रजेक्टखौ लानानै जे दावराव मोनसे गुलुंगुजुं थासारि बिथाङा बुंदों जे बे मोनसे अपोजिशन पार्टीनि प्रपेगेन्डा बेवहाय बिथाङा मुंख'दोंमोन दावराव देख्रेब नार्जारि आयंनि बाथ्रा लोगोसेनो जोंनि बर'नि मोनसे समनि सेक्रिफाइस खालामबोनाय दिनै बिथाङा मा बिथिङाव सेक्रिफाइस खालामदों आरो बिथांनि लाइफ स्ट्रागोला माबायदिमोन बेखौ जोङो दिनै बुंफिननांगौनि बाथ्रा गैया बे लासिं सिंनि बाथ्रा जागोन जिहेतु जों बयबो मोनथिखानाय बिथांमोननि जि सेक्रिफाइस खालामनाय बेनि थुलुनायावहाय जों दिनैनि समावहाय बेनि फारसे कम्पेरिजनाव खोथा बुंजाया स' बिदि बेलायाव दिनै मैया दाखालै होननानै बुंनांगोन जिहेतु जोंबो बुहुत फिसा मानसि किन्तु एज कम्पेरिजन टु प्रमिला बायदेव बिथाङा जे बेफोर एलिगेशन्सखौ लाबोदों जे बे मोनसे पलिटिकेल बा अपोजिशन प्रपेगेन्डा बे नङा पार्टिजोंहाय सोरखौबा लोब्बा लाखिनानै सोरखौबा पार्टिनि थ्रुयै सोंखारिनाया जोबोद दुखुनांथाव बाथ्रा जिहेतु जोंनि रोंखा राखा माहारियारि आफादनि मोनसे समनि आफादगिरि बिबानाव थानाय बेक्तिया जुदि बेफोरबायदि खोथाखौ मान थौले साननायखौ जुदि गोसोआव लायोब्ला बिथांखौहाय मोनसे समाव रायजो राजाफ्रा बोरैहाय सिबिदोंमोन आं सानो बे मोनसे सिमाङाव बा मावनाङि जिनिसखौ मावफ्लांनाय होननानै आं सानो बे मोनसे रायजो राजाफोरनि मोनसे जोबोद गिदिर गोरोन्थि जिहेतु बिथाङा दिनै बेफोरबायदि एलिगेशननि बाथ्राखौ लाबोयोब्ला दिनै दावराव देख्रेब नार्जारि आयं प्रमिला रानी बायदेवनि खोथा बा सोरबा गुबुन बेबायदि बे एक्चुअली रियेलिटियाव बे नङा दिनै मोनथिगौ पर्बतजरा ओनसोलनि रायजो राजा बासबारि ओनसोलनि रायजो राजा क'क्राझार जिल्लानि गेजेरावहाय जिहेतु 3,000निबो गोबांसिन हाखौहाय आदानि कम्पानि बा थार्मेल पावार प्लान्ट प्रजेक्टआव जे बाहायगोन बे मोनसे जोबोद गिदिर जेंना कम्पेनसेसननि बाथ्रा बिथाङा बुंदों लाजिनांगौ दिनै कम्पेनसेसन माने थोंजोङै जों बुंनो थाङोब्ला फैसानि सोलाय हा माने माबायदि बुंनाय जाखो दिनै नोंनि मान सन्मान नोंनि मर्यादा नोंनि इज्जतखौहाय बिथांमोना मोनसे लेखा बिलाइजोंहाय बायनो नागिरदों बेफोरबायदि जाहैदों जिहेतु खोथाया ओरैबायदि जादों
जि हा जि थामोनथा जे मोनसे आइडेन्टिटि जे जेरै नोंनि मोनसे सिनायथिनि थाखाय जों दिनैनि समावहाय गोबां बोसोर आन्दलननि गेजेरजों आन्दलनाथ' आन्दलन गोबां जोहोलावजोफोर सेक्रिफाइस खालामबोनाय जायनि थाखाय जे नारा नाथा दिनैसिम मोनसे स्टेबल थासारि गैया जोंनि गेजेराव नैबेखौ जुजिथाबनानै दिनै जे मोनसे जोङो दिनै काउन्सिल फिसाब्लाबो मोनदोंमोन बेखौहाय गिबियावनो बिटिआर मुङानो बेसेबांबा गिदिर होननानै लाजिफोनांनाया थांबाय आर्म स्ट्रागल खालामनाय हान्जाफोरा दिनै कमप्रमाइसआव फैबाय बिथांमोननि हालोद बिथांमोननि पजिशनखौ जों मोनथिगौ दिनै जोंनि एज आ हल जोंनि थासारिया माबायदि दिनै मोनसे मोननै मोनथाम जों गावस्रानानै दङ बेफोरबायदि दिनै जोंनि सायाव सोरबायाहाय जोंखौ पलिटिकेलि फिदिंगासिनो दङ जे खोथाखौ बिथाङा पलिटिकेल मोन्थाय बा पलिटिकेल राइट्सनि बाथ्रा बुङोमोन दिनै बिथाङानो बेखौ निजेयैनो माने सारेन्डार खालामनाय बायदि कमप्रमाइस खालामनाय बायदि बे 5 बोसोराव जों नुबाय दिनै बिथाङा मिशन भिजननि बाथ्रा बुंदों दिनै माबायदि मिशन भिजन दाखालि बावैसो बिक्रम दैमारि आदैया क्लियार खालामना होबाय बिथाङा माबायदि मिशन भिजननि बाथ्रा बुंदोंमोन माबायदि डेभेलपमेन्टनि खोथा बुंदोंमोन दिनै गोदान लामा गोदान जिखुनु इनफ्रास्ट्राक्चार बा डेभेलपमेन्टनि खामानिखौथ' बादान दोन एफा एनै रिपेयारिं मावदों बेबो इनकमप्लिट आरटिआइनि थ्रुयै तथ्य बिथाङा बिथांमोननि डिपार्टमेन्टनिफ्रायनो बे तथ्यखौ दिहुनदों जिहेतु बेफोरबायदि मेरला एग्जाम्पल दङ आं दिनै मोनसे भिडिअ क्लिप नोंथांमोननो दिन्थिगोन नैबे भिडिअनि गेजेरजों बेबो मोनसे तथ्य नोंथांमोना नुगोन आं बेखौ अलरेडि मोननै मोनथाम भिडिअ लाबोबाय सिगांबो लाबोदोंमोन आरो फिन नैबे गेजेराव लाबोदोंमोन आरो दिनैबो नैबे क्लिप्स मोनसे नोंथांमोननो शेयार खालामगोन मोनसे निरुपाय जुनाद दैयावहाय जुजिदों गावनि जिउखौहाय रैखाथि होनो थाखाय बेनि सोलाय दिनै सोरबा सुबुंनि जिउआ जुदि बेबायदि दैबानायावहाय गोजावलांनायमोनब्ला बेनि दायनिगिरिया सोर जागौमोन थांलाय फैलायनि हान्थामेलानि जि नुथाय नोंथांमोना नुगोन बे भिडिअआवहाय बुजिना मोनगोन दिनै बिथांमोना एज आ हल होनला आङो जोंनि समष्टि हिसाबैनो जायखिजाया बुंथिगिरि बिथांनि समष्टिनिफ्राय बे मोनसे नुथाय नोंथांमोननो दिन्थिनो थांगासिनो दङ 5 बोसोराव बिथाङा प्रतिश्रुति होनायनि मोनसेबो खामानि दिनै मावफुंनो हायाखै बेखौ आं बुङाखै रायजो राजाफोरा बुंदों बिथाङा दिनै फिल्डआव हाबनो हाया बे खोथाया रोखा दा बेफोरबायदि थासारि एन्ड स्पेसियली बे थार्मेल पावार प्लान्टनि जे प्रजेक्ट बे प्रपेगेन्डा नङा एक्चुअली प्रेक्टिकेलि एज आ भिउवार्स नोंथांमोनाबो राइट्स नोंथांमोनाबो सिटिजेन हिसाबै रेसपन्सिबिलिटि दङ थांनानै नायबिजिर खाथि खालानि बा सोरबा नायदोंब्ला नोंथांमोना मिन्थिगौ माबायदि थासारि कमप्रमाइसनि गेजेरजों सोलिनाय कम्पेनसेसन नोंथाङा मोनगोन सानबेसे सोलिगोन जि हानि थाखाय नोंथाङा दिनै नांथाबगासिनो दं जुजिथाबगासिनो दं दिनै जोङो मिन्थिगौ काउन्सिल हिसाबै जोङो बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल हिसाबै दिनै बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन हिसाबै बिथाङा जुदि बेखौ मुं होदों गोसार होदों बेजोंहाय दिनै मुलाम्फाया सोर जादों दिनै बिथाङा बुंदों जे ओरै थोरै खामानि मावबाय बायदिसिना बिथांमोननि इएम बा मासिगिरि डिपार्टमेन्ट सामलायगिरि बिथांमोना बुंगासिनो दङ दिनै बिथांमोननि जों माखासे एसे पास्टआव थांनानै नायोमोनब्ला बिथांमोननि प्रेजेन्ट पार्सनेल लाइफ बिथांमोननि जि पार्सनेल लाइफनि जि पिक्चारखौ नायोब्ला जोबोद आलादा खिन्थु जे एक्चुअल महराव जोंनि बिटिसि बा जोंनि बिटिआरखौनो होनबाय सोलायनांगौमोन बे दिनै माबायदि महर लागासिनो दं बेबायदि दा रायजो नोंथांमोना रोंखा राखा बुजिबाय आं मा बुंनो सानदों आरो बेवहाय गोदान बाथ्रा जेबो गैया आरो मोनसे खोथा जोबथारनानै बुंनो सानदों डेलिमिटेसननि ड्राफ्ट मोनसे फोसावदों बेखौ लानानै मोनसे रिभिउ जानो गोनांमोन एक्चुअलि रिभिउआथ' मा जानो अलरेडि बिथांमोना बे ड्राफ्टखौ फाइनालाइज खालामखादों बायदि नुदों आरो बे हिसाबै बिथांमोना अलरेडि पर्टेल मिडियानि गेजेरजों फोसावबायबो स' गभर्नरनिफ्राय फैनाय जितु रिभिउ खालामनांगौनि जि ड्राफ्टनि फारसे बे माने मिनिंलेस बेबायदि दा बेफोरबायदि सिस्टेमजोंहाय जोङो माबायदि
मोजांखौहाय फिउचारखौ जों प्रेडिक्ट खालामनो हायो बे मोनसे सानथावना दिनैनि समाव जानानै फैदों आरो जिहेतु सासे मिशन भिजनारि लिडार दैदेनगिरिया दिनै आबुल थाबुल बिथांनि जे साननाय बिथांनि जे डिसिसन लाब्रबनाय बिथांनि डिपार्टमेन्टनि बिथांनि मासिगिरि बिथांमोना जिबायदि हरखाबै डिसिसन लानाय आरो हरखाबै बायदिसिना बुंब्रनाय सिस्टेमेटिकलि खामानि जायैफोरखौ जों नोजोर होयोब्ला गोबां फेलियरनि फारसेथिं जोङो नुनो मोनो स' आं बांद्रायखौ बुंनो सानाखै बेनिखायनो रायजो राजाफोरा अनलि वान एन्ड अनलि लास्ट अपसन थाहैयो बिसायख'थिनि गेजेरजों नोंथांमोना बेखौ जास्टिफाइ खालामनो हागोन नोंथांमोननि आखायाव दङ चइस इज योर्स होननाय बायदि गोहोआ नोंथांनि आखायावनो रावबो नोंखौ फर्स खालामब्लाबो रावबो गावनि फेभाराव थांगोन होनना बुंनो हाया खिन्थु रायजो राजाफोरनि सायावसो बे निर्भर जागोन खिन्थु रायजो राजाफोरा बेनि फारसे सांग्रांथि जानांगौआ जोबोद गोनांथि गोदौलाबायनाङा भटनि मोन्थाया बयहाबो दङ इज अ डेम'क्रेसि कान्ट्रि स' बेवहाय नोंथाङा सोरनिबा फर्सफुलि थिननायलाय बेबायदि मावनांगौ बे नङा